खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं सुजुमा बर'। 28 मे खालारखालि सिमेन्ट-मुग ओनसोलनि देमगाव अबथिरा जिउ गोमानाय फदमि रामसियारिनि दसाजों लोगोसे सारादु होनाय जाबाय। गाहायै 14 बोसोर बैसोनि फदमि रामसियारिया थांनाय 17 मे खालारखालि अबथिरा जिउ एंगारलांदों। बेनि अखानायैनो सासे दुथां अखन सइकिया मुंनि सुबुङा फदमि रामसियारिनि गोथै सह'खौ हाखरनिफ्राय बोखांफिनना मुगैथाव आरो लाजिनांथाव जिनहारि खालामनाय जादों। दा बिथां अखन सइकिया मुंनि सासे दुथांखौ आयेन बायदियै माबायदि साजा मोनखो अरुण ब्रह्मनि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदोनि। दिनै आं दंफैयो दाख्लैसो जानानै थांनाय जितु 18 मे खालि मोनसे सोमोनांथाव जाथाय जानानै थांनाय बे जाथाय जानानै थांनाय न'खराव जों दिनै दंफैयो आरो दिनै बर'नि नियम बायदियै बिथांखौ 10 दिननि गेजेराव जेरै दसा नियम फालिदोंमोन थिग बे दसा फालिनाय नियमफोराबो हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा बेखिनियाव जोङो बिथांमोनहानि जिहेतु न'खरनि मानसिफोरनिफ्राय जों मिथिनानै लानि बिथांनि सायाव मा दायखौ लानानै बिथांमोना पुलिसनि आखायाव गथायबोखो। दा बिनि सायाव नोंथाङा दाख्लैसो जितु जानानै थांनाय जाथाय बे जाथायनि सायाव जिहेतु नोंथाङा दा बे जाथायनि सायाव थांबाय दं जेरै धेमाजि कर्टआवबो नोंथाङा थांबाय दा मा हिसाबै माबायदि नोंथांमोननो पुलिस प्रखाखना रिजाल्ट होदोंबा नोंथांमोननि सिगाङाव मा फोरमायहरदों बिथांनि दायनिगिरिखौ मा बेबस्था लादों बेनि सायाव? बे दायनिगिरिखौ माने फासि होनांगौ जाबाय आरोना फासि होनांगौ इखौ माने इथ' मावबाय खामानिखौ दा जोंथ' इखौ दोनहैदोंमोन ना सुइसाइड जादोंमोन इयो आंनि बिनानावा बिनि सायाव माने बिखौ दोनहैदोंमोन जों रायजो लानानै बिनिफ्राय माने बिखौ दोनहैनायावनो बिदि इयो बे मानसिया इदि खालामदों माने ओमफ्राय इनि थाखाय माने पुलिसखौ लिंहरनाय जादों आरो ओमफ्राय दा इखौ हरनाय जादों इयायनो। ओरैनो दा जेनेबा बेसेसिम बिथांखौ पुलिसफ्रा माबा खालामदों जिहेतु माबायदि साजा मोनथावना बिथांनि सायाव साजा मोनथावनाखौथ' जों सिगाङाव बुङाखै आरो बुंनाया दाबो होमबाबो माने जों होनदों आरोना दा केसखौ माने इदि खालामनांगौ इदि होननानै बुंबोदों आरो। ओमफ्राय दा नोंथांमोना मा डिमान्ड खालामो बे दायनिगिरिनि सायाव? बे दायनिगिरिनि सायाव दा फासि होनांगौ बेखौ नोंथांमोना फोरमायो आरो दाख्लैसो जिहेतु बिथांखौ थानायाव लाना थांदों नोंथांमोना लोगो हमलायनाय जादोंमोन नामा दा बेनि गेजेराव जे पुलिसफोरजों? पुलिसफोरजोंथ' इयो गैयामोन आरो इयो मानसिया जिखुनु पुलिसफोरजों नोंथांमोना पुलिसफोर दं जोङो माने होमबाबो इ मानसिया गैया आरो होमबाबो माने दिनैसिम नुवाखै आरो इ मानसिखौ जोङो होमबाबो माने पुलिसफोरजों दङ जोङो दा इयाय कर्टआवबो थांदोंमोन। कर्टआव मा होनदों? कर्टआवथ' इदिनो होनबाय इदिखौनो सुइसाइड जादोंमोन इदियाव जोङो रायजोफोर लानानै दोनहैदोंमोन दैमा सेराव ओमफ्राय बिदि रेप खालामदो इयो इदि माने होनबाय आरो ओमफ्राय कर्टआव थांनायावफोर बुंबोदों नामा नोङो नोंनि फालनिफ्राय? आंनिफ्रायथ' इदिनो बुंदों आरो आं मा बुंनाय इदिनो माबायदि खालामगोन इखौ इदि होननानै बुंबोदोंमोन आरो आं माने इयो बुंथ'नो हाया इदि होननानै बुंदों आरो पुलिसफोरा बेबायदि इदि माने इयो माने मा होनो इयो माबाया मेजिस्ट्रेट इदिनो जिखुनु नोंसोरनि थानानिफ्राय सोरबा थांफादोंमोन नामा? थानानिफ्राय थांफानाया बे पुलिसानो बुंबाय नामा? पुलिसा माने कर्टआव थानाया मा होनो इखौ उकिल ना मा होनो जिखुनु सावरायनाय जादों थिग আছে। ओमफ्राय दा नोङो मा डिमान्ड होबोदों बिथांमोननि गेजेराव जे मा जाथावना बे दायनिगिरिखौ मा खालामथावना? दायनिगिरिखौथ' मा इदिनो बुंबोदों आरो आंना इदिनो इदि खालामनांगौ इदि होननानै बुंबोदोंमोन आरो माबायदि इदि खालामनांगौ माने फासि होनांगौ इदि होननानै माने नों दुखु फोरमायदों फासि होनांगौ बिदिनो। दानिया फै फदमि रामसियारिनि बिमा आरो बिब'आ दुखु फोरमायनाय माखासे नुथाय नायदोनि। आंहा भिखारि गथ' गथाय रावबो गैयामोन नाथाय बिमा फिसा दंमोन बिदि माबो सानाव मा खालायखो आं जेबो मिथिया। आंनो नांखाला बे आंनि फिसाखौ जेनेखा खालायबाय आइ आफाफ्रानो जि खालायनांगौ खालायखादो बेलेग फासि हो आंनि फिसाखौ जेनेखा आलाय सिलाय खालायदो आइ आफाखौबो लाजि फोनांबाय बिदा फंबायखौबो लाजि फोनांबाय बेखौ दोननो नांखाला फासिखा। सिगाङावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो हामबाय होनदोंना धन्यबाद। दिनै जिबायदि सुबुङा दिनै आंनि बिनानावखौ अयथासारि खालामबाय दिनै बेसेबा गथ'खौ सिनारि खालामनानै दिनै गोबांथार दुखु होबाय
बेबायदि सुबुंखौ दोनस्लायस्लाय दिनै बेखौ डाइरेक्ट फासि होनांगौना आंनि गोसो गोरबोजों बुंदोंना बेखौ दिनै बेबायदि मानसिखौ दोनस्लायस्लाय दिनै आंनि बिनानावा बेबायदि जानानै थांबाय आरो गुबुनखौबो बेबायदिनो खालामगोन ना बेनिखायनो बयबो बेखौ आंनि गोसोजोंबो दिनै बेखौ एकदमबारे फासिखौनो होनांगौ होननानै आं बुङो ना रायजोफोरनि सिगाङावबो आं बेखौनो खावलायबाय आरो एकदम फासिखौनो होथारनांगौ होननानै आं बेखौनो बुंनानै दोनबाय। दानिया गामिनि रायजो राजाफोरा अकन सयकियाखौ फासि होनो दाबि खालामनायनि माखासे नुथाय नायदों। दायो जोङो बे जाथायनि सायावनो बे जाथायनि सायावनो जोंहा गामिनि जिथु लाइमोनफोर बिथांमोननिफ्रायबो एसे मिथिना लानि बिथांमोना बे दायनिगिरिनि सायाव मा डिमान्ड खालामो जिथु आंबो बेखौनो बुंनो सानोदि बे जानाखि जाथाय जालांदो बे जाथाया बिदिनो रायजोनि लासिंसिं मोनसे माबा जानाय मुगै जानाय खामानि जालांदो बेबायदि समाज बेरेखा खामानि मावग्राफोरनि थाखाय आं दिनै बुंनो सानो बेखौनो बुंनो सानो आं दे बेबायदि जाहाथे इयुनावबो दा जाथों बेखायनो बे मानसिखौ खारा दन्द नङाबा डाइरेक्ट फासि होनायनि माबा लानांगौ आरो सिद्धान्त लानांगौ आरो बे दाया जिहेतु सिद्धान्त लानांगौ होननानै बुंदों जा नोंथांमोना गामिनि जानानै बा सासे बर' समाज जानानै बिथांमोनखौ माबायदि मदद होगोन जिहेतु दायनिगिरिखौ फासि होनांगौ होनदों आरो दायनिगिरिखौ कारा दन्द होनांगौ होनदों नोंथांमोना माबायदि सापर्ट दं बिथांनि सायाव बिथांमोननिसिमथ' आङो बेखौनो बुंगोन दे आङो जेब्लायबो माने बे माबाखौ खालामथारनांगौ आरो ना बे दायनिगिरिखौ फासि होथारनांगौ साजा होथारनांगौ आरो नोंथांमोनाबो बिथांजों मददाव आं होफाबाय बिथांमोनजों मदद होफागोन आरो बेखिनियावनो जोङो बिथांनि जाय जाथाय जालांनाय बे जाथाय जालांनायनि बिगुमै जे न'खरनि बिजामादै बे बिजामादैया मा बुंनो सानो बे जाथायनि सायाव जे बिथां दायनिगिरिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन दा नैबे जिथुबा जाथाय जालांबाय बे जाथाय जालांनायनि गेजेरावनो आं माखासे खोथा बुंनो सानो आरोखि जिथुबा जोंखौ जाय मानसिया जोंखौ दुखु होलांदों बे दुखु होलांनायनि सायावनो बिथांखौ आंबो दासिमहालागै आंनि गोसो गोरबोनिफ्राय सानदों आरो समाजाबो आंखौ जथेस्थ' साहारा होदों बे हिसाबै बिथाङा फासि अर्डारखौ जानांगौ खारन जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट नङा जोंनि आसाम सरकारावनो माने जोंनि आसामावनो आरोखि दिनैसिमहालागै बेफोरबायदि गोथै सहरखौ बुरखांनानै जिनाहारि जायाखैमोन बे हिसाबै बिथांखौ माने फासि अर्डार होआब्ला गाबोन समफोर गुबुन जायगायावबो बेफोरबायदि जुदि गोथै सहरखौ जुदि बुरखांनानै जिनाहारि जायोब्ला रावखौबो होबथानो हानाय नङा बेनिखायनो आंनि फारसे माने आं बिनि पदमि स्वर्गियारिनि बिगुमै पदमि रामसियारिनि बिगुमै उन्दै हिसाबाव आं बेखौनो लुगैयो जे जाय अकन सयकिया बिथाङा गोथै सहरखौ बुरखांनानै जिनाहारि खालामनाय हिसाबाव बिथांखौ सरकारा बिखौ फासिनि अर्डारखौ खालामनांगौ आरो गटे रायजोआबो माने बिनि सायाव अर्डारखौ बयबो लुगैदों बे गतिके बिथांखौ फासि अर्डारखौ होथारनांगौ दा बे जाथायनि सायाव जिहेतु होनांगौ अर्डार फासि होथारनांगौ अर्डार हिसाबै जे नोंथाङा जिहेतु जोंनि बर' समाजनि सायाव बा बर' समाजखौ हेफाजाब होजानो लुगैयो नामा औ बर' समाजखौ आं बेखौनो लुगैयो जों बर' समाजा बयबो खौसे जाना थायोब्ला बेफोरबायदि माने गोथै हाखरनिफ्राय बोखांनानै जिनाहारि खालामनाय रावबो सुबुङानो ओंखारनाय नङा बे गतिके बेनिखायनो बिथांखौ जिनाहारि हिसाबाव बिथांखौ रेप केसाव बोखांनानै बिथांखौ फासि अर्डार होनायानो आंनि थाखाय माने जोबथा बिबुंथि बेनिखायनो बिथांखौ फासि अर्डारखौ जेरैबाबो होथारनांगौ नङाब्ला गाबोन समफोरबो जोंनि सिमेन्ट धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेफोरबायदि सुबुङा ओंखारनो हागौ बेनिखायनो बिथांखौ जोङो
गिबि खेबनि थाखायब्लाबो खेमा होजानाय जोंनि सायाव लामा गैया। दायो जाय न'खराव जोङो थांनाय जिहेतु 18 मे खालि जानानै थांनाय जाथायनि न'खरनि सुबुंफोरजों लोगो हमनानै जों मिथिफैबाय जे बिथांमोननि न'खरा गोबाङैनो दा गोबां दुखु बिनिखायनो दा बिथांमोननि न'खराव जोंनि बर' हारिनि जि माहारियारि आफादफोर दङ बे आफादफोरा दिनैसिमहालागै मोनसेबो आफादानो दिनैसिम बिथांमोननि न'खराव नुजाथिफैनानै बिथांमोननि दुखु सुखुनि खोथाखौ सावरायफैयाखै होननानै बिथांमोना फोरमायदों। बिनिखायनो बिथांमोना खावलायो जे बे दुखुथिया न'खरखौ जिहेथु जोंनि बर'नि हारियारि माहारियारि आफादफोरा जाहाथे बिथांमोननि जे दुखुनि समाव जाहाथे फंसे माथो होफैनानै बिथांमोननि दुखुनि न'खरखौ गोजोन होफैयो। बिनि थाखाय जोंनि बिजोंनि गेजेरजों गासैबो आफादफोरनि सायाव जोङो खावलायनाय थादों आरो बिथांमोना अराय हास्थायदों बे जाय दायनिगिरि बिथां अखन सेथियाखौ बिथांमोननि ओनसोलनि हास्थायनाया जे बिथांखौ जिउ जोबथा जेलाव दोननाय नङाब्ला फासिनि अर्डार बिथांमोना डिमान्ड खालामदों। थारैनो बे डिमान्डआव जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा मदद होनानै बे अखन सैखियाखौ जोबथा जिउ एबा जोबथेसालियावनो जिउ फोजोबनो थाखाय बिथांमोना फोरमायदों। गोजोननाय थाबाय बिथांमोननि न'खरा गोबाङैनो दुखुनि गेजेराव दङ। थिग बेखायनो जों खावलायो जे बिथांमोननि न'खरनि आलो गोजोननि थाखाय जोङो गावनिनो साफ्रोमबो सुबुं समाजखौ मोजां मोनग्रा आफादनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांमोननि न'खराव दान्दिसे सम दुखुनि हेफाजाब होफैनो थाखाय जों गुरै खावलायबाय। অকণ শইকীয়া আমাৰ বিচাৰটো চব পালোৱে। তেওঁক আমি ফাঁচি দিয়াটোৱে আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ। আমাৰ গাঁৱতো সোমালে মানে তেওঁ আৰু দুৰ্নীতি কৰিব। তেওঁক আমাক নালাগে আমাৰ গাঁওখনত। তেওঁক আমাক ফাঁচি দিয়াটো আমি বিচাৰিছোঁ। ফাঁচি দিলে আমাৰ গাঁওখন শান্তি হ'ব আৰু বড়ো অসমীয়া সকলো আমি মিলিজুলিয়ে থকা মানুহ। আমাৰ তেওঁক নালাগে। সেইটোৱে ক'ব বিচাৰোঁ মই সেনেকুৱা মানুহ ভাল নালাগে। যিখন গাঁৱত আমাৰ ধ্বংস কৰি দিছে এটা বদনাম আনিছে হয় নহয় সেইজন মানুহ আৰু আমাৰ গাঁৱত নালাগে বুলি ভাবিছোঁ আমি। ৰাইজে যি ফাঁচি বিচাৰিছে ফাঁচি আমাৰ ফালৰ পৰা ফাঁচিয়ে বিচাৰিছোঁ আমি। অকণ শইকীয়া অকণ শইকীয়া বয়স তেওঁ 55 বছৰমান হৈছে। পৰিয়াল ল'ৰা 2জন ছোৱালী এজনী তাৰপৰা পৰিবাৰ বহুত মানে তেওঁ অকল মানুহজনীৰ ওপৰত অত্যাচাৰ কৰিয়ে থাকে। মানুহজনীক খেদি থাকে আকৌ তেওঁৰ ওপৰত কেছ আহিয়ে থাকে। এনি টাইম কেছ আহিয়ে থাকে তেওঁৰ ওপৰত। পুলিচ প্ৰশাসনে কি কৰিছিলে মানে জেলত ৰাখে 2 দিনমান আকৌ পঠিয়াই দিয়ে। আকৌ মানুহজনীয়ে গৈ পেলাই কেছ দিয়ে আকৌ 2 দিনমান থাকে আকৌ উলিয়াই দিয়ে। তেনেকৈ মানে অহা যোৱা কৰিয়ে থাকে। চুৰ কৰে ডকাইত কৰে তেনেকুৱা কৰে মানে মানুহজনে। মোৰ নিজৰ ভিনি হয় মোৰ বাইদেউ লৈছেহি পৰিয়ালৰ নিজৰ ভিনি হ'লেও মানে এতিয়াতো বেয়াই বুলিয়ে ক'ব লাগিব হয় নহয়। তো তেওঁকতো ভাল বুলি ক'ব নোৱাৰোঁ আমি। এতিয়া মোৰ ফালৰ পৰাতো তেওঁক আমি ফাঁচি বুলিয়ে ভাবিছোঁ। ডাইৰেক্ট চকুৱে আমিতো নিজে দেখিছোঁ আৰু ছোৱালীজনীক মই সদায় থাকোঁ মই তাইৰ লগতে। ছোৱালীজনী কেনেকুৱা মই জানো ভালকৈ। তেনেকৈ ভাবিছোঁ মানে মানুহজনক আমি কোনো পধ্যে ক্ষমা নিদিওঁ আৰু আমাৰ মহিলা ফালৰ পৰা তেওঁক যদি কিবা এটা কৰিব কৰে আমিও তাত সহায় কৰিম মানে। এইটোৱে কি ক'ম মইতো ইমান কথা ক'বও নাজানো বাৰু। তেওঁ নেজানিলেও তেওঁ ক'বলগীয়া হৈছে কিছুমান কথা মানে এনেকুৱা এটা হ'ব নালাগে। আজিলৈকে আমি ভাবিছোঁ কি মানুহজন আজিলৈকে এনেকৈ থাকিবই নালাগিছিলে আমাৰ মতে দেই। এতিয়া ৰাইজে ভাবিছে এতিয়া তেওঁ এনেকুৱা এটা কৰি পিনি যে তেওঁ জীয়াই আছে আমাৰ কাৰণে তেওঁ আজি জীয়াই থাকিবই নালাগে ইয়াত। এই অকণ শইকীয়া তেওঁ নামজন ময়ো ইমান এটা নামটো নাজানো। আমি কেলা দাস কওঁ ইয়াত দেই। এতিয়া ৰাইজে কোৱাৰ কাৰণে মই জানিছোঁ আৰু অকণ চুতীয়া বুলি সেইদিনা শুনি পিনি জানিছোঁ। শইকীয়া বুলি জানিলোঁ নহ'লে আমি কেলা দাসেই বুলি কওঁ। তেওঁ নামটোতো এনেই গেলা পচাই আৰু তাত তেওঁ নামটো যেনেকৈ তেনেকৈ কামো কৰিছে। তেওঁ এটা নহয় দুটা নহয় প্ৰত্যেকবাৰতে কেছ হৈয়ে থাকে। ইয়াৰ মানুহো নহয় তেওঁ
তেওঁ আছিলে বালিখুটি মানুহ তাৰপৰা আহি কেনেকৈ তাত থাকিলে আকৌ আমাৰ ৰাইজৰ লগত সোমাইছিলে আমাৰ ৰাইজৰ লগতো থাকিব নোৱাৰিলে তেওঁ নথকা এনেকৈ চুৰ হ'ল ঘৰ মানুহ কিবাকিবি চুৰ কৰিলে মোবাইল এটা চুৰ কৰাৰ কাৰণে তেওঁক আমাৰ ৰাইজৰ পৰা উলিয়াই দিলোঁ আমি এতিয়া আমাৰ এই মিচিং ৰাইজৰ লগত থাকে নাথাকে আমি নাজানো এনেই ৰাস্তা দি আহে ৰাস্তা পদূলি দি আহে মাতে আৰু আমাক মামা মামী বুলি মাতিলেও আমি তেওঁক পুছ নকৰোঁ দেই তেওঁৰ লগত আমাৰ লেনদেন নাই সেইদিনাখন এতিয়া কি কৰিলে কি নকৰিলে এতিয়া ৰাতিৰ ভিতৰত থাকিলে আমিতো ভয় লাগিছে মানুহজনক দেখি আমি ভয় কৰিছোঁ এনেকৈ মৰিলে যখন যা হ'লেও ভয় লাগিব তেওঁতো ভয় কৰা নাই এতিয়া তেওঁ যে কেনেকৈ খবৰ পালে কেনেকৈ আহিলে সেইটো নাজানো আমি ভাবিলোঁ কি যেতিয়া নেকি এনেকুৱাখিনি হৈ গ'ল তেতিয়া আমি এতিয়া নাযাওঁ ল'ৰা ছোৱালী সৰু তেতিয়া আমি নিশা থাকিলোঁ যেতিয়া নেকি ৰাতিপুৱা আমি আহিছোঁ আহোঁতে তেওঁৱে ওলোৱা সোমোৱা একদম তেওঁহে ঘৰ গাৰ্জেন যেন তেনেকৈ কৰি আছে সকলোৱে ভাল পাইছে চাগে আমিও দেখি ভাল পাইছোঁ তেওঁ যে ইমান এটা সাহসীয়াল মানুহ তেতিয়া সাহসীয়াল মানুহ বুলি আমি ভাবি পিনি তেওঁক আমি চবেই শলাগ লৈছিলোঁ তেওঁ যে পকৰ পাছতে যে যিখিনি কৰিব লৈছে আমিতো সেইটো নাজানো ভাবাও নাই সেনেকা আৰু এনেকুৱা কাণ্ড আমি কৈছোঁৱেচোন অথনি বুঢ়া মানুহ এজনক সুধিলোঁ দেউতা আপোনালোকৰ সময়ত আপোনালোকে এনেকুৱা বস্তু দেখি পাইছিলে নেকি নাই পোৱা কৈছে তেতিয়াহ'লে আমি আজিকালি ল'ৰা ছোৱালীও জানিছোঁ বা বুঢ়াটি হৈও জানিছোঁ সেনেকৈ মানুহ যে ইয়াত পৃথিৱীত জীয়াই থকাটো মানে সম্ভৱে নহয় মোৰ কাৰণে বা ৰাইজৰ কাৰণে দেই সিমানে আৰু মইনো কি ক'ম আৰু এইটো ফাঁচি বিচাৰিছোঁ তেওঁ ফাঁচি দিব লাগে মুঠতে ফাঁচি হ'ব লাগে এইটো মানুহ থাকি ইয়াত তেওঁ আজি তাৰ পৰা ওলাই আহিব কাইলৈ কিজানি আমাৰ জীয়া মানুহকো কৰিবহি হয় নহয় মৰা মানুহ যেতিয়া এনেকুৱা এখিনি কৰিবলৈ সি পাৰিছে তেতিয়া আমি জীয়া মানুহ কৰিবলৈ কিমান সময় লাগিব সেইটো কাৰণে আপোনালোকে আমি আগৰ পৰা কৈছোঁ ৰাইজে চহী কৰিব লাগে মুঠতে কোৰ্ট আদালত কোৰ্ট দিব লাগে ৰাইজে ওলাব লাগে সেইজন মানুহ ৰাখি আমাৰ ইয়াত আৰু নেক্সটবাৰ আহিবলৈ মানে পৰা হেৰি কৰিব নালাগে বুলি ভাবিছোঁ যদি মাইকী মানুহ যদি আহে তেওঁক পালে আমি হ'লেও কিবা এটা কৰিবলৈ বাধ্যতা হ'ব ৰাইজে হওক কি কয় আদালত হওক যি কয় কৰিব আমাৰ ৰাইজক সেইজন মানুহ আমাক আৰু ৰিটাৰ্ণ দেখুৱাব নালাগে গাঁৱত উপস্থিত হ'ব নালাগে ফাঁচি লাগে আমাক ফাঁচি লাগিব আমাক যে আহম इमाने पदुमि रामसियारिनि गोथै सह'खौ जिनहारि खालामग्रा अकन सयकियानि साजानि सायाव खुंथायारि बिफाना मा राहा लागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन।